बे आगर सिंनि दा जायो। रादाय खानानै होनो नागिरदों। बेनि थाखायनो जोङो बयबो ज' जादों आरो बे ज' जानायजों लोगोसे दिनै बिसोरखौ गावसिनि गोसो गोरबोजों अनलायलायनायजों लोगोसे दिनै दाथि थैस'जासे रायजो जालांनो होननानै दिनै रादाय खानो नागिरदों। बे रादाय खानायाव दिनै गावसिनि जर जुलि दिनै जायाबाबो एबा लाङाबाबो उननि थाखाय माने थि खालामना दोननो नागिरदों। बिनि थाखायनो बयखौबो लिंथुमनानै नै दिनै सानैखौ बेयावनो गेजेराव दोननानै जोङो आफा इसोरनिसिम बोर बानसा बिनानै बिसोरनि जाहाथे साननायफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों बयबो ज' जाबाय। दहाय दिनै बे गथ' सानैया गिबियावनो सान अखाफोरखौ साखि आरो अरखौ साखि लानानै नै गासैखौबो सिख्ला आरो गासैखौबो लानानै आरो बयखौबो साखि लानानै मोनसे संसार जालांनो साननाय आरो जाफुंसारलांनो थाखाय दा रायजो राजाखौ बिसोरो गावसिनि गोसो गोरबो होथाबनानै दिनै बिमा बिफानि मान सनमान लानालासिनो, रायजो राजानि मान सनमान दानानै दिनै जोंहा बिसिनि साननाय हनाय जाफुंसार सानदों। बेखौ जाहाथे नाहरनानै बोर मानसिया सासे एबा जराखौ जाहाथे गोदान दा खालामथों आरो दा सिफायथों, रायजो राजाखौबो एबा बिफाखौबो रावखौबो मान सनमान दा दानथों। आफा इसोर बे बाथौनिसिम बोर बानसा बिनानै दिनै बे न'खर आरो बे सानैनि जर जुलिखौ इयुनाव जालांथों होननानै दिनै दिनैनि गावसिनि अनलायलायनायनि नेरसोन लाखिनो नागिरनायखौ जाफुंसार होनो थाखाय नै दिनै आफा इसोरनिसिम बोर बानसा बिनानै होयो। आफा इसोरा बोर बानसा जेब्लायबो नाहरो, बिसोर सानैखौ नाहरदो। बे नंखाय नङा, गोरलैबो नङा। दिनै जिबायदि सानदों बिसोरो असेयै दिनै नुनो मोनबोदों जोङो। आफा इसोर नोंनि फिसा जानानै नुनो मोनबोदों। गुबुनफ्रा जा हौवा खोथा बाथ्रा लाना खारलायनाय, लांलायनाय आरो लासैनो नै दिनै रायजो राजाखौ एबा बिमा बिफाखौ लानानै नै दिनै आंनाव थांनानै आंखौ आइ आफानाव सोंहैनानै बिनानै लाबोहैलाय। नै दिनै बिसोरो फैनो खोन्थानायलाय नै दिनै फैनानै बे न'खराव सोंस'फैबाय। बिमा बिफायाबो राजि जाबाय। दिनै बे न'खरखौ आलो गोजोनै बे न'खरखौ आरो गथ' गथाय सानैखौबो दिनै आफा नुहुरो सैथो, बे बाथ्राया नंखाय नङा, बिमा बिफानि मान सनमान बिदि होननानै आफा इसोरनिसिम जोङो बोर बानसा बिनानै बिसोरनि सायाव बोर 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 सारस्रियो। दिनै अनजु नार्जारि जानानै बे इसोर आफा इसोर बोराय बाथौ नै दिनै आङो नै बयखौबो बयनिबो बोर बानसाजों आरो बयनिबो सिगाङाव आलारि बाथि लानानै नै दिनै आङो आंनि आंगो असे फिसाइबायदि दिनै बे रबि बर'खौ आङो रायजो राजानि सिगाङावनो दिनै आङो आंनि गोसोजों साननाय हनायखौ जाफुंहोनो सानदों। मालाबाबो नोंखौ गारा आरो नोंजोंनो जेब्लायबो थांनानै जुग जुगामि थैस' थांस' जुलि लानानै रायजो जाहैगोन। आफा इसोर बोराइ बाथौनिसिम बोर बानसा बिनानै आङो नैबे नेरसोन मोनसे। हरनोसै। नोंबो गोसो गोथारै आंनि हरनाय एबा आंनि साननाय हनायखौ जेब्लायबो बावालासिनो नोङो मोजाङै मोजां लांदो। नै बैखौ हरदो। खुलुमनानै खुलुमगोन दे दे। गोदान आसिथाम सुनाय आसार बियो। बिसोर सोगोनबा। नों लाखाबाय थाब्रा बेखौ। अ बेखौ हरदों न'। नै आफा इसोर बोराइ बाथौ मा खालामनो नै दिनै आङो बे गामिनिनो जानानै राजेन बर'नि नैथि फिसाला जानानै नै दिनै आगनसिं नार्जारिनि फिसाजोखौ नैथि फिसाजोखौ दिनै आंनि गोसो गोरबोजों अननानै नै दिनै आङो मुगैया मुजुवा बयखौबो साखि साफोर लानानै दिनै जोंमा आलारिखौ फोजोंनानै समाय खिरा लानानै मालाबाबो बे अन्जु नार्जारिखौ आङो मुगैया मुजुवा आंनि आंगो हिनजाव खालामनानै लानो सानदों। आफा इसोर आरो आंनि बाथ्राया नंखाय नङा। दिनै लाङाबाबो आङो उनाव नेनाबाबो लानानै थांगोन, बेयावबो नाहरनांगोन। आफा जों सानैनि अनलायनायखौ आलदा दाखालाम, जेब्लायबो जोङो ज'जुलि जानानै जेब्लायबो अनलायनानै थैस'जासे थागोन। आफा इसोर नै दिनै आङो बे अन्जु नार्जारिनो आंनि अननायजों लोगोसे माबा मोनसे आफा इसोरनाव बोरमानसा बिनानै आङो नेरसोन होलांनो नागिरदों। बेखौ बेबो अननानै आंखौ लासिंसिं खालामासिनो मोजाङै मोजां अननानै लाखिथोंसै आफा इसोर। दै सारनाङो। आखिथिं अ खुलुम। साननाय हनायफ्रा जाफुंथोंसै रायजो राजानि सिगाङाव आफा इसोरनिसिम बोर बानसा बिनानै दिनै बिसोरनि साननाय हनायखौ जाफुंहोनो थाखाय रायजो राजाखौ बयबो गावनि गोसो गोरबोजों बोर सारस्रिहरोबा आंनि थाखाय गोजोननाय थागौमोन रायजोफोर। खुलुमदो बाबा बाबा सानैबो सानैबो जिरायखादोसै बिसोरो। एबार ऐखौ ऐ नोंसाबा खुलुमगोर आइखौ ऐ नोंसा आइखौ खुलुमग्रोदो। गरसे नाजादो। नों लाथों होनदों। ओमफ्राय लादो बे बिखुनजोखौ लादो। एबार बिखुनजोखौ लाहैलायदो। बेफोरखौ नांगोन ना नांला बुथुमसै। ओरैजाय आगदाथिंसो आगदाथिं। खुलुम खुलुम दहाय दिउरि माबा ओरैखौ खुलुम दहाय रायखांनायफोरखौ। दे खुलुम। थाव होनांगौमोनलै। दे नोंखौ लाबाय दे। फेसबुकआव नाय आंनि लाइकआव हाबना नाय। फेसबुक लाखिसो दोन।